जों रुतुक लायनो जों सिलिया ते तामले किरि लाइसिनाय बेजों दाबुक जों बोसखां अंखरान जरासि जों लाचिबो हुइजालाय मा आसे कमावै थांका जों रुतुकना जों सिलायलिया अमा हागे कमावै थांगोसों आवन बागै जों अजरावो जों बेलायनो कपाल काम हिननि जों साक साकनो तांनि हेके जों आसिक बसर जों राजतंत्रनि कक सामांजिन नेतार बासनि मा जों खोनाव याबा जे 184 जन राजानि कग्न सावैचिन नेतार राजनीति खायो तिनि आ राजबंश तिनि आ बथै तिनि गोथां थं थं बसावै ननो आनो तुइदुलै खाबाकसा फानबासा याफ्रि बासके तिनि दैयै बसकांगो ग्रेटार त्रिपुरान सामना बागै ओ हानो फियंनान बागै तिनि चिनि बुबाग्रा बसका आगुइ तंगो अबका चिनि हानि बुबाग्रा महाराजा श्री श्री प्रदुत विक्रम किशोर माणिक्य बहादुर देवबर्मा हिंके जों वान सुखै दं ताखुराव बुनि हानि राजा रोले लाक्सारि लाइफ तंगै अमेरिका लंडन जर्मनी रगो थाङै तंगयो याबा चिनि हानि राजाले तंगानि तंगै मानिबो तिनि चुना खिबि थांगिया ओ हानो मुक्तिरना बागै तिनि बहगो सायनि एखे बति सामख्लाय दंगो आं बेलेखनो वानाव जों बुबाग्रानि याकुंनि हादुलै कलसा सिकपान जों सामख्लाय मायाखौ ताङै मायाखौ हनके चिनि बुबाग्रा आस गियान गोनां बुद्धि गोनां माया गोनां खायरमा गोनां गोरों लॉजिकली सिस्टेमेटिकली बजो तो सिउ तांगे हेके ओमा हाई लीडर सिंह ओ हाउ मानानी सिंह हा ओल्टांग वते जीवन न तुगि मानिया सिंह बेलेन कपाल काहाम तिनी बुबाग्राना आं जरा जरा बेलेखनो वानाव खाब खायरगो बो फुंगो बरक मालायनि थाय कक सखङा बिनि चिनि दफान बगो वान सुमा ति परसन बगो वान सुमा जो फुंगो माइचे ति कापस नंगरो अंखरो ओदिनो बो ऑफिस फाइब्रो आं बेले वानाखा बरत कंटिन्यूअसली फाइने दं कक साइने दं चिनि सलाय तेबो खरा कतर खाय तेब काहाम के बकक एक्सप्लेन खाय तिनि साइने दं तेब बिन बसागो ब लेंमानि न फुनु गेस न उलो दिबरो माइ चाना नि कुनो दसा खाइन सिंबुर जो साइमान ब फुंनि म मुंसा साजे दिबोनि म मुंसा साजे ngai tini biniki cahan oba biniki nengane oba biniki rangne oba mong sabab kri bini takuro yaba tini nini ani bagai tini hopung sabung wan sugai phung jara dibor jara sana nengan pogoi thango dike tini om hai leader je leader no जों नुखा निजि सागनि बागै wan sugya nini dofan bagai wan sugu tini abana ang sanan masugo baksa जों hamje chongri mani chini mla raw tamo sangai थानाय पेंडेमिक पीरियड तो पहले लॉकडाउन उफ्रो चिनि ति प्रसरो फातारा हास्तेवो हजार बर कसाय दंमानि तिनि स्टूडेंट पढ़नाय कसाय दंजक दंगो तिनि चाकरि खायनाय दंगो तिनि गोबां मा सरिनाय जन थाङै एपोलो रगो गोबां मा हॉस्पिटल थाङै कसाय दिल्ली रगो थाङै बेंगलुरु रगो मुंबई रगो थाङै कसाय दंनाय दंगो